हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय बावहरनाय थालायबाय। लोगोफोर, आं दा बासुरायथि गायनो थारुनजों लोगोसे बासुरबो गायदों आं। बासुरायथि गायनो आरो थास' आथिं बासुरायथि आरो बेखौनो खानोसै आं लोगोफोर। फार्स्टआवनो बासुरायथि खानोसै आं खाग्रोनोसै लोगोफोर। थारुनजों लोगोसे बासुरबो गायफादों आरो जोंहा। आं बिनि आथिंखौनो दाखाबाय, नै एसे मोनहांबाय। आंना बासुर आथिङाबो जागासे मोनबाय। बासुर आथिंखौ खाखांबाय आं बिबारखौ खाला दिनै, थारुन बिबारखौ जानो बाबाय दिनै। थास' आथिंसो खाग्रोबाय आङो। मा मोनो आरो खाबावनोसै फानलु एरि खांखिलर। थास' आथिंखौ खाखांबाय आरो ओमफ्राय मा दंबावो बेखौ नागिरलाबायनोसै बारि गेजेराव। लोगोफोर, दोनथ'नोसै आङो। फानलुखौ एसे खानोसै। सिगांनि दा मैगं खाखांबाय। थास' आथिं एसे, फानलु एसे, खांख्रिखला एसे। लोगोफोर, आं दा मैगंखौ खाखांजोब्बाय। फानलु, खांख्रिखला, थास' आथिं, नै बेयावबो खोरदैजा दङ। खालाङो दुगैसै, जि गरम मोनबाय। गथ'फ्रा जाखाया, बांद्रायगोनसो बे होमबा। थास' आथिंखौ स्र' सुनानै फोरानबाय आं। गासिखौबो सुस्र'जोब्बाय। दुगैनोसै आंहा एबार। लोगोफोर, आंना दा गाइखेर फुदुंनाया जाबाय। गाइखेर फुदुंदोंमोन आंहा, नै जाबाय। खांनोसै आङो गाइखेर फुदुंनाया। लोगोफोर, आंहा थास' आथिं खाखांनानै दुगैखांनानै नै साहा मेथाइ जाबाय। जि गरममोन ना, सान्दुं गोसाथारमोन लोगोफोर। दहाय थास' आथिं खानाया बेखौ सायनोसै आङो। फुङावनो खादों नालाय, सान्दुंआ गोसाथार। सान्दुंआव फोराननायखाय नै थाब रानबाय बासुर आथिङा। आंहा दिनै अमा बेदर संसै। नै अमा बेदरखौ रुख'ग्रोबाय, बेखौ आराम सुनोसै। नै रुनायाबो जाखाबाय। बेदर ओंख्रि जानोसै। लोगोफोर, आङो दा थास' आथिंखौ सुनानै आराम दोनबाय, सायनानै सुनानै। लोगोफोर, आंहा दा नै मोनाबिलिनि ओंख्रि संनोसैलाय। थास' आथिं नै थावाबो दुंबाय, संनोसै आं लोगोफोर एबार।